Friends, बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आई होप नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दिनैनि लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय पीएम किसाननि नैजिनि किस्ति सोनाय टाइम डेट फैबाय। नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबसिगोन बेनो जाबाय आबादारिफोरनि राङारि अनसुंथाइ। दिनै टेटनि एलपिइउपिनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानसिगोन बेनो जाबाय TET आन्डाराव। देन CM ट्रिपल-Aनि 2 लाख किस्ति हाबबाय। BTC साख्रि इउथ्सखौ थगायगासिनो टेट रिजाल्ट होगोन दा बेनि जों सावरायगोन। दा जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे साख्रिनि लेटेस्ट आपडेट प्लास सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो आपडेटखौ मोननो हागोन। दा गोबाव खालामला जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव। दा फाइनालि आबादारिफोरा नेबाय थानाय पीएम किसान राङा बेनो जाबाय गाबोन हाबसिगोन। गाबोन नोंथांमोननि एकाउन्टआव बेनो जाबाय गोबांथार हाजार लाख बेनिफिसारि दङ, जेराव इलिजिबल एबा जायफ्रा माने आबादारिजों सोमोन्दो गोनां एबा आबादारिफोर थ' बिथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन। बेखायनो एकाउन्टआ बयनाबो एक्टिभ थानांगोन, होमबासो हाबगोन। खायसे एक्टिभ गैयाबा फैसाया हाबनाय नङा, पेन्डिं जागोन। दाना बे रां सोनाया गाबोन हाबगोन 13 मार्चआव बेनो जाबाय बेलासिनि 5 बाजियाव हाबगोन। बेलासिनि 5ता जानाय लोगो लोगो नोंथांमोननाव मेसेज फैगोन आरो नोंथांमोना रांखौहाय बख'नानै लानो हासिगोन। बेनो जाबाय 20 किस्ति आरो बेखौ सोहरगोन गुवाहाटीनिफ्राय। मदि बिथाङा फैगोन आसामाव, साननै थागोन। लोगोसे नेक्स्ट दिना आरोबाव माने अमित शाह फैगोन, बेनो जाबाय जोंहा 15आव। अके, माने 13-14आव मदि बिथाङा थागोन आसामाव आरो 15 मार्चआव अमित शाह फैगोन। दा बेनो जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट। दानि जों थांसै साख्रिनि सायाव। दा जों फैबाय आसामनि DEE एलपिइउपि फोरोंगिरिफोरनि साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ दिनै रानसिगोन। बेनो जाबाय 4500 पस्ट मोनसे दङ आरो बेनिफ्राय स्पेशल ड्राइभ मोनसे दङ। गासै 5000नि बारा पस्टखौ दिनै रानगोन। बेनो जाबाय आसाम स्टेटआ। दा नोंथांमोना जायफ्रानोखि पास जादों कंग्रेचुलेसन थाबाय बयनिसिमबो। बर' मिडियामाव माने बांद्राय काट अफ थाङाखै, मोजां थांदों। अके, दा बेखौ जों मिथिबाय। आसामना जेरै खोथा होनाय एरैनो बाथ्रा फालिगासिनो दङ आसामनि CMआ, आरो बेनो लास्ट एपइन्टमेन्ट लेटार जासिगोन बायदि, मानोना गोबां रानबाय बे फाइनान्सियेल इयाराव आरो देन बेनिफ्राय नेक्स्ट सरकार फैयोब्ला आरोबाव 2 लाख साख्रि दिहुनगोन बेखौ खोथा होखाबाय। जेराव टेटआ गोबांथार पस्ट दङ। आसाम स्पेशल टेट बर' मिडियामनि थाखाय एग्जामा दानो जाथ'वा, गोबां सोंदोंमोन ना, जेब्ला जायो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन। नाथाय पस्टआ नेक्स्ट लेभेलाव गोबां पस्ट दङ, बेखायनो मोजाङै नोंथांमोना फरायबाय थाखादो। दानिया गोबांथार लाइमोनफोरा जायफ्रा साख्रि नांला एबा साख्रि लाला होननानै लन एप्लाइ खालामदोंमोन, बेनो जाबाय CM ट्रिपल-A, जेराव नोंथांमोननि 50%आ लन, बेनिफ्राय 50%आ फ्रि। लनबाबो बाव इन्टारेस्ट गैया। बिनि सेकेन्ड किस्तिखौ जायफ्रा फार्स्ट बेट्सआव सेलेक्ट जादोंमोन, दा सेकेन्ड किस्तिखौ मैया होनाय जाबाय। दा बेनो जाबाय 1 लाख होबावबाय CM ट्रिपल-Aआव, आरो दाख्लैसो मोननायफोरा आपडेट गैथ'वा, नेक्स्ट सरकाराव फैनो हागौ। दा जियानो जा नोंथांमोना बेखिनिखौ मोनबाय। गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन। मैया 11 मार्चआव बेनि रांखौ गुवाहाटीयाव होनाय जाबाय। आरो बेखौ बुंनाय लोगो लोगो गोबांथार कमेन्ट्स खालामदों आरो सोंदों। लोगोसे कन्ट्रभार्सिबो जादों। बेनो जाबाय BTCनि लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ, बेनो जाबाय 2 लाख। बे 2 लाख रांखौहाय थाइसेबो हरफिननाङा, नैबे 2 लाखखौ ओरैनो मोनदों। दा बेखौ सोर मोनदों? गोबांथार माने आरो बबे एप्लाइ जादों, गोबांथार कमेन्ट्स कन्ट्रभार्सि जागासिनो दङ। ससियेल मिडिया बुंनाय बायदिब्ला गोबांथार कन्ट्रभार्सि जानायखौ नुदों। जेरैहाय पार्टिनाल' मोनदों आरो बिबानाव थानायफ्राल' मोनदों, खायसे मोनाखै होननानै, आरो फर्म साबमिटखौ खबर मोनाखै होननानै बुंदों। दा नेक्स्ट लेभेलाव खबर मोनोबा स' नोंथांमोननो आपडेटखौ होगोन, बबेयाव एप्लाइ जादों, माबोरै लादों लायाखै। थ' बेनि सायाव प्रपार डिटेल्स आं मोनथ'वाखै आरो आं अफिसियेल नटिसखौ नुनो मोनाखै जे बबेयाव एप्लाइ जादों, मानिफ्राय मोनदों। दासिम आं प्रपार डिटेल्सखौ मोनाखै, एबा गोबांथार ससियेल मिडियाआवबो बेबादि टाइपनि कमेन्ट्स ओंखारगासिनो दङ। जिखिजाया नेक्स्ट लेभेलाव बे पस्टआ बा हमना ला बेबादि स्किमा फैयोबा नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोननो हागोन, जुदि प्रपार गाइडलाइन्सखौ रिलिज खालामबा। स' दानिया फैबाय लास्टलि आपडेट, बेनो जाबाय BTC टेटनि रिजाल्ट। दा माब्ला होगोन एबा इउथ्सखौहाय थगायबाय नामा? दा बेनि सायाव गोबांथार कन्ट्रभार्सि कमेन्ट्सबो जागासिनो दङ। दा बिनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना एलपिइउपिनि लास्ट डेटआ बेनो जाबाय 18 फेब्रुवारिमोन। दा फैनानै मार्च सफैलायबाय। दा टेटखौ रायखाङोबा ओरैबादि गोलाव जाबाय, जुलाइ दानावनो। अके, जुलाइ दानावनो थांनाय बारनि सरकारावनो डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोबदोंमोन आरो फिन खनसेबाव दानि गोदान सरकारा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनानै 18 फेब्रुवारिया लास्ट डेटमोन। दा बेखौ नायोब्ला गासैबो रेडि जानांगौमोन, नाथाय दासिमबो BTC सरकारा बेनि रिजाल्टखौ होनो हायासै। जेराव 984 इउथ्सआ गोबांथार माने नेगासिनो दङ आरो डिमान्ड खालामगासिनो दङ। दा बुंदों माखासे जेनाखि दायथ' गोनांफोरा, अफिसियेल नङा, बिथांमोना अफिसियेल नङा, जास्ट माने पार्टि लेभेलाव थानायफ्रा बुंगासिनो दङ जे टेटनि रिजाल्टआ गासैबो रेडि जाबाय, होबानो हासिगोन होननानै। दा नाथाय बेसेबां सैथो बेखौ बिथांमोनासो मोनथिसिगोन। ना पलिटिक्स खालामदों, ना इलेक्सननि
थाखाय बेबादि बाथ्रा बुंदों बेबादि टाइपनि गोबांथार सोंनाय फिननाया सोमजिगासिनो दङ तो दानि कन्डिशनखौ नायोबा एमसिसिआ बारा गोबाव गैला एमसिसिआ हमना ला 17 मार्चआवहालागै नांनोबो हागौ दा बिनि सिगां होनो हागोन ना हाया दा होबाथ' मोजांमोन नाथाय होनो हागोन ना हाया होनो हागोनखौ नुहुराखै मानोना इलेक्सन पारपसाव बुंदोंमोन जानांगौ दा जियानो जा हप फर द बेस्ट जाहाथे इयुथ्सखौ जेबो थगाया नेक्स्ट लेभेलाव जाहाथे मोजाङै साख्रि होयो आरो मेरिट बेसिसाव साख्रि होबाथ' जेबो टेनसन गैया सरकारा प्लास पइन्टसो जागोन जुदि इलेक्सन सिगां होयोब्ला दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव गोदान आपडेट फैयोबा थ' नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोननो हागोन